रेडी হবে দাদা रेडी Jak lo tam hasarin? Ini. Jak mo no si siya ये पोजीशन को प्ले कोई तो बहुत নয়টা 10টা রকম খেলাতাম 10:30 রকম সিনি খুব অ্যাক্টিভ ওয়ারিয়ার সিনি গেরারটি বলেন চবাব কুইলান সিমি লগিরি थांनाय সিনি थैखांनाय सिमन देबबर्मा सिनि खूब एक्टिव वारियर थांमोन बिन गामि के बरफुबारि विश्रामगंजनि ओमफ्राय खूब दुखु नुयो बमिया हर एक्सिडेंट नङै ओमफ्राय हस्पिटालाव लांखाबोनो लगलगिन फायर सार्भिस बाय तखनो बनो जों मानसिनि नारमालि असंसारनो याकरि थांखो ओमफ्राय तिनि अमनो जों ओआमसेनिनो सिनि एमडीसी सिनि एमएलए दामानो सिनि बीटीएडीसी हापांनि हनरेबल ईएम यूथनि वाईटीएफनि इंचार्ज बरमगोनां सुहेल देबबर्मा वाईटीएफनि सेंट्रल कमिटिनि आदंरक डॉक्टर स्मिथ सिनि सुरज देबबर्मा ताई सिनि जुनालनि जॉइंट चेयरमैन दाराकेश दापन सबजों चेयरमैन ताई हाइकेनो सिनि डिस्ट्रिक्टनि दामरि ताई हाइकेनो ब्लॉकनि ताई डिस्ट्रिक्टनि वाईटीएफनि आदंरक जों बिन फेमिलि मालायखा तिनटा हामके कक सालेमियाथ बसकांनि साल जों बुंनो सुबानाय कारण कि सिनि ताकु सिमन थैथांजानाय बिनि मासा चराय बतंग ते कैसांके बिनि बिहि जे बिन लगिसं ब खूब एक दिन न ब प्रेग्नेंट होने बखना जों ब बिन डिलीवरी नाय और ब जों सुबानाय ते फाइनेस हाल बिन कन्डोलेंस सर्विस अब जों जत मिलि जों सुबालायनाय वाईटीएम नि होइदो जों सुबालायनाय ताई फाइनेस हाल रग बिन चराय रंनो बा बिन फेमिलि न जों बाहायके बंनते ब सुबाय थांमान अमो जों अक्साय जाबलाय नायलिनाय